हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि भिउवार्स नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि गाइस आङो माने अरुणाचल राइड खालामनो फैदों जोबोर गोबाव जाबायमोन नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हायाखैमोन दा जोङो अरुणाचल एन्ट्रि जानानै सेरगाव होननाय मोनसे जायगायाव दोङो दिनै जोङो दिराङाव थाहैगोन स' आंनि ब्लगा फैगासिनो साननैसो वाइट खालामबानो जाबाय नै नोंथांमोना नायनो हागोन इथिंसो आपेल बागान गोजा जोङो फैखालि नै आपेल बागानाव हाबनो नाजागोन जोंना राइडआव सोर सोर दङ नै आरो हेकार दाबादि बोथोराव माने अरुणाचलनि वेदारा मोजां होननायखाय जोङो माने साडेनलि लानाय जादों राइडखौ नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर फैनो सानगासिनोबा नोंथांमोना ब्लगखौ नायबानो जाबाय जोङो मोजाङै फोरमायलांगोन नोंथांमोननो थ' आङो भिडिअबो खालामनाय जायाखैमोन ना ओंखायनो नोंथांमोननो इखौ एसे इनफरमेसन होनो थाखाय नैबे सर्ट भिडिअखौ होनाय जाबाय आरो शेयार खालामना कमेन्ट खालामना हो धामाका ब्लग फैगासिनो नै दा ओरैबायदि मोजां जाना दोङो जोंनि जा डिसेम्बरफोराव जेरैबायदि गोजाङोना नै दा इयाव बेबादि गोजांगासिनो नैफोरबादि ग्लबसा जेबो खामानियानो होआखै दा जोङो थांबाय आनोसै होमबा गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय जै बर' हारिनि